हेलौ दोस्तो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दैमा बासु अफिसियेल चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय थ' नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै मा भिडिअ जानो हागौ स' नायलांबाय थादो बिदिब्ला बिराद गुसु बोथोर नङाना स' नायबाय थादो स' नोंथांमोना नायदो मा अबस्था जानानै दं बरफ गोलैनानै गासिबो खोबफबजोबनानै दङ। स' नोंथांमोना नुनानै बुजिखाबाय जानांदों आं बबे जायगायाव दङ मानोना आं बेखौ क्लियारलि खोन्थानो हाया मा सिकिउरिटि रिजन्सनि थाखायनो। जोबोर समायना नुयो आरोना बरफजों माने गाहायजों गारि खारो गोजौहाय फुरा बरफ खोबफबनानै गुफुर जानानै दङ हाजोफ्रा। न'नि अबस्थाया नै स' नायदो लोगोफोर बेनो जाहैबाय बरफनि लाइभ स' नोंथांमोननिसिम आं शेयार खालामनो सानदों इसिबां गुसु थान्दायावबाबो आं दसे सम ओंखारनानै बरफनि गेजेराव नोंथांमोननिसिम देखायनो सानदों बरफआ माबायदि स' नायनो हागोन नोंथांमोना माबायदि फ्रि फ्रि अखा बायदि बरफ गोलैदों दं गासिबो नायनो हागोन गारि सारि गासिबो खोबफबजोब्बाय लामा बे मेन रड बियो हाइवे दङ बियो गाहायाव नाथाय बेखौबो दा नुनो मोनलिया हाइवेखौबो। बिफां लाइफांखौ नायनो हागोन बोरै बरफजोंनो जाफबजोबनानै दङ सिन्टेक्स माने बरफजोंनो खोबजाजोब्बाय गासिबो अखा बायदि फ्रि फ्रि हागासिनो दङ। नायनोथ' जोबोद समायना नुयो बिराद मोजां भिउ लाइफआव बिदि माने गोबाङानो नुवाखै जानो हागौ। स' लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर इन्टारेस्टेड बा नोंथांमोनाबो बेरायनो फैनो हागोन नायफैनो हागोन नोंथांमोना मिथिखानांगौ बियो मा जायगा आइडिया खालामना मोननो हाबाय आरो सोरबाफोर दासिमबो जुदि मिथियाखैबा आं खोन्थाना होनोसै बे जाबाय जम्मु काश्मीर आं दा काश्मीर भेलियाव दङ। बे नुथायानो जाहैबाय 15 नभेम्बरनि फार्स्ट बरफ बेयाव माने स्टार्टिं जाबाय बेनिफ्राय दा एप्रिल माससिम मार्चनि लास्ट एबा एप्रिलनि फार्स्ट उइकसिम माने बरफ थायो आरोना बियो मथामथि 10 फिट 12 फिटसिम गाहाम बरफ बेयाव लास्ट डिसेम्बर बा जानुवारि मान्थआव जाहैगोन बेनिफ्राय लासै लासै खमायलांगोन लासै लासै खमाय एप्रिल मान्थसिमहालागै लास्ट थाहैगोन। स' बेयावनो जों थायो गोबां खस्थ'यै थायो आरोना गुसुआव थान्दा गोबां माने कम्बल गांथाम गांब्रै गाहाम लानांगौ जायो मुजा गांथाम गाहाम गाननांगौ जायो जुथाजों बेयो स' बिब्दिनो जों थायो बेयाव थेवबो रंजा खुसियै थायो बाखि आरोबाव माखासे भिउसफोरखौ आं देखायनो नाजागोन नोंथांमोननिसिम स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो।
स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नांसिगोन मानो होनोबा भिडिअआ गोलावानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायलायदो आरो नेक्स्ट भिडिअ जुदि बरफनि नोंथांमोना नायनो एक्साइटेड बा कमेन्टआव फोरमायलायदो जाहाथे आं नेक्स्ट भिडिअखौ बानायनो थाखाय थुलुंगा मोनो स' जोबनायाव आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुना होलायदो जाहाथे नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो स' गोजोननाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ